Ulang hamai sini media ni sini kasus sama sini final tidak final sini kabel sakit bagai te sini dibahas ni je khazani tak te kusong semua je tahu sini media tu sini nak hantar ro namo belaknya hamzanya kan sini DSF ni pukate जों साइमानो थानाय सालो जों DSF टाउन कमिटि नंगैनो जों सार्किट हाउसआव जों जे कायसा मुभमेन्ट खायमानि सिनि रोमान स्क्रिप्ट बाय जों बावमा सानि अजागाव जों 10 दिन सिमि जों जेंखा मुभमेन्ट खायना बागै जों पिसफुल मुभमेन्ट खायदोंमानि पिसफुल सिनि पिसफुल मुभमेन्ट न जोनो ता खायदि नर बाहा सिनि नर पेरो माते हैनो जोनो बर बर जे पुलिस पासनि तंगा जोनो बादारनान जेंखा जोनो और ता खायदि नि हायपना जों साका जों पिसफुल केनो सिनि मुभमेन्ट खायदों जों सिनियाव प्ले कार्ड दङ सिनि फ्लेग दङ इभेन फ्लेग अ स्टिक फन गरि वा एबा लाथ्रा फन गरि so that जों जस्ट बासाव इचिन स्लोगान दंनाय बे जों चिन लुगुरङ जों अबन दिने अवेयरनेस खायनाय अजा दङ जाखा स्रापसा दङ ने बरनि बिहेवियर साबका बर सुना फायना दागा सबा खायबेगा इभेन सिनि जे बुरि आदम रतनाय बंनि अबा बाहाइन पर दागा सबा खायका ते तिरक बर सुनो बाउन खायका सुनो जे लामान कुतुबना बागै अन बागै जों अजागानो जों लामो आसुखा बर सुनो अबन या गलो खरसा खरसान खाय रम रुबिने बर खिताना जाखा बर दागा सबाय तंलिया बर रम रुबिने दागा सबाय खायने लामाने फातर खिताना नायखा जों अबन जलिबिने हान हाय जों मनो रिक्वेस्ट लिबिखा जों पोस्ट पीसफुली खायदों सर प्लिज सुना एलाउ खायदि सिनि राइट्स दं सिनि कायसा सिनि मानथने तिना जों सानानि सिनि राइट्स दं एज अ तिप्रानि पुसांने साना सोय लोंना सिनि कायसा राइट्स दं सिनि मानथने जों सानानि तै जों अर केन होनो जों हामिया सानाव थांया तै जों केन होनो जा जों केन एगेन्स्ट कब साइदिङा सिनि मानथाय स्टेट गभर्नमेन्ट थानि स्टेट गभर्नमेन्ट सिनि मानथने मारनाय जों साइमानो मानिकसा ब कयेकदिन सिगां न बिसे सिगां साल सिगां न ब जों कायसा फिल्म मुमान दंगो जे रु कबन बागै जों जे रोमान स्क्रिप्ट सानथाय जों तिप्रा सबसन गुरा बबनो अमाना खयो एबा खे बसाव मल्टीपल लैंग्वेज बाय कबरकनि स्क्रिप्ट अबर इमाया अब बेंगली स्क्रिप्ट बाय नंगा हिंस ब जों फिल्म दं जों गा सानाम जों तिप्रा सरक जों तम बाय सिनाय जों तम बाय करिना अमस मुं डिसाइड खायनाय और नों सानाय सबहि आं माने साना सिनाम जों राइट्स दं आं तम सानाय अमानि राइट अमानि चॉइस आं तम गानाय आं तम सानाय अमानि राइट नों जा फाइ साफायनाय अबंके बेलायखन खादमानि क जों दाउ तिप्रा हाव दं बै जों तिप्रा वान सनांगो चिन बिसों डॉक्टर दं इंजिनियर दं आईएएस एमएलए एमडीसी मिनिस्टर दं हायबानो जों दाउ सुद्रा जों लैंग्वेज नि बागै जों रोमान स्क्रिप्ट जों इमप्लिमेंट खायनाया अमनो जों सानाम सं दा गोबां बर' सायबानो कायसा स्क्रिप्ट नि कायसा लैंग्वेज नि बागै दुइटा स्क्रिप्ट नुमाया जों टीएसएफ खाखायो कायसा लैंग्वेज नि कायसा स्क्रिप्ट नुना ना तानि हांके जे जुदि सीबीएसई आईसीएसई ता टीबीएसई ओ जुदि रोमान स्क्रिप्ट बायनो जुदि लैंग्वेज अब क्वेश्चन पेपर खायना खाके अब बेलेके हमतम के कायसा टीचर बस तो रोमान स्क्रिप्ट बायनो थुंगे जाओ कायसा टीचर बायका ब रोमान स्क्रिप्ट ता बेंगली स्क्रिप्ट बाय क्लास का हमके क्लास आरो माने अब के आं खाखायो अब के बेलेके तुगनाय खनिने सिनबो इजिंनाय जुदि रोमान स्क्रिप्ट बायनो जों कायसा न सिनि रोमान स्क्रिप्ट बाय जुदि कबरना इमप्लिमेंट खायबा खांगा जुदि बरं आयो बंनि बेंगली स्क्रिप्ट बा सिनि बसनि बिसिन जुदि कायसा खरसा खरसा सागन दंखे जों अबनो माने हायबानो जों अर साना मुसुमु ते बाहासेन जतल करना अमना मुजि खायना मुसुमु जे पबित्र सरकार बासा कमिशन थाखो बजे रिपोर्ट माने अ रिपोर्ट जों नुबो जे गोबां कक्ति प्रसाब सं गुरावनो रोमान स्क्रिप्ट न जाजागो रोमान स्क्रिप्ट फेवर जों कक्साव जों सिनाव माथि आनो जों अर साइमाखा जों पीसफुल मुवमेन्ट खायजों प्रसिनि जे सेंट्रल कमिटिना आदम सिनि असिपा अरमसं ब जस्ट ब खाली आने बखर मिहिम जागे सादुं तंग जागे ब साइते साफा तामानि बना मुसां जागे आंगेना गारि दाना बागै फोर्सफुली बना दाका रुइना दाका सफा खायने बना बना माहाय साइतो पांचु बर साइतो थांगिने बुसिना बागै सि ब बना साइनो बेकन किसा फ्रैक्चर खा जों अब बना पुइला जों साइमे आतो मंखा हिने ब आसुबि तखा किसा साजो नि फिया जोंना जेफ्रा एरेस्ट खायने एदि नगर तलां थाका बर एदि नगर तलां थाबो हायनो बर असिपको सिनि असितनो बर कुनु मेडिकल एबा के एम्बुलेंस तलांया जस्ट नॉर्मल गवर्नमेंट तलांगिना बर मारा गावना खिलाय तलियो अमन यावला जों बार जों अरनि पुलिस प्रशासन जों रिक्वेस्ट खायका जे एटलिस्ट बना मेडिकल ट्रिटमेंट दि बर तखा ब थि पथना तो असादु गुमा बक्लाइजा हिने सामन यावला सुपर बार रिक्वेस्ट खायन यावला बर कासा सुना गारि रेखा अबन पर जों आइजेम पुलिस लांखा आइजेम तलावन यावला बर सावो अरनि जे मेडिकल इंचार्ज रक अर तलिमेसन बना जों जीबीओ सि देखा मा खायने अरनि जों बना जीबीओ लांखा बनि सिटी स्कैन रक एबा का बनि जे गुबुन जे एक्सरे सोनोग्राफी खायजाका
किडनी बागै सिटी स्कैन खायजाखा एक्सरे रक तंखा और जों साइ माखासे बहुत क्रिटिकल जाग बेलेखे अबन्या गलो बना और हर बर एडमिट रखा बताव एग्जामिन दं डॉक्टर नि मेडिकल स्टाफ नि एग्जामिन दं बसे आसिक के जे खायजा नामानि आनि पक मदके ब जस्ट पीसफुली जस्ट हाइके सबाय तमानि बना सदन प्लान थांगिने बहबो पांच रुइने बिसिम पांच रुइ बना हाइके आसिक दुख माने कतमानि सिं कन्स्टिट्यूशनल ना फॉलो खाइनो जों lawful जों पीसफुल डिमांड खाइतमान जागा बाहायके जों आसिक हाइके बुना दङना चिन गोबां माहा दङ हाइनते गोबां बुजाखा एबा खबरके आसिक सीरियस सप्लाइलिया एबा कासु साक दुखमालिया हाइबानो चिन असिर पावर मसं बो बेलाइके सा इंजन जा अबन्या गलो जों साइमा खासिनि जे पुलिस ऑपरेशन फासिं जों बनो सुरका सार मन तक सीटी स्कैन खानानै बनि बेलाइके रांगांगो बनि रांगरियागो तम खाइनै कारण जुनो वाहिना जागा बर डिटेंशन कैंप रोमिंग एरियास खाइतम जाक्सिं अखरमाया जागानि इंदे बर उसिं बक्स लेखा बर साकाजा जों ठीक आसे जों बनो मेडिकल बागै जों रां इसिता सुबा मुंनाय वा कम्पनसेशन किसा रांदेनाय और सुनो जागा बन काफिलति बर सुनो किसा हेल्प खालिया बर कुनो मते खे सरे रकनो थांगिने और रां कालेक्ट खाइने बर सीटी स्कैन जे नांगन टेस्ट बनो कपि के खारि काम